गिबि गिबियाव आं नोंथांमोन गासिबो मिडियाखौ जोंनि सिलाफोर दखरा कौशल समावनि थाखाय बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंनि जिल्लायाव बुंनो थाङोब्ला नैबेबायदि बोसोरारि जथुम्माखौ लानाय जायाखैमोन। जों सिलाफोर दखराया गिबि खेब लादों। बेनि थाखाय आंनि मावथि हान्जा लोगो बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे दिनैनि बे जथुम्माखौ मावफुंनायाव बिथांमोना मदद होदों। जोङो दिनै जोंना मोनाबिलि समाव 4:30 थान्दै मेल दं। बेयाव एसे दिरिबाबो जों थान्दै मेलखौ लानाय जागोन। दा बेयाव जोङो जोंनि साफ्रोमबो मावथि हान्जा बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो गामिनिफ्राय जों थान्दै महरै लिंहरदों। बिथांमोनाबो गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन। जों बेखौ आसा फारिदों। मा आयदायाव देग्लाय नोंथांमोना मा थांखि लागोन? जोङो जेसे हायो गामिनि गेजेराव हाबनानै जों एवारनेस लाबोगोन। जेरै सोलोंथाइनि बेलायाव आरो गेलेनाय आरिनाय आयदायाव दिनैनि जुगाव फरायनायजोंल' नङा गेलेनायजोंबो जिउ राहा दानो हायो जेला जोङो गेलेनायनि सायावबो सोलोंथाइ लाबोगोन। आरो मोनसे जे जिथुनाखि जोंनि गेजेराव जेरै ड्राग्स एडिक्टेड जानाया गोबां जादों। बेनिखायनो बिनि सायावबो जों एवारनेस लाबोगोन बा लाबोगासिनोबो दंखायो। इयुनावबो जों लालांबाय थागोन जे जाहाथे बैफोरबादि फेग्रा जिनिस निफ्राय जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरा जानगार जानो हायो। जों बिनि सायाव खामानि मावलांगोन। जोंनावबो बेहाय गोबां जेंना दङ। गुबुनफोर बायदिनो बर' मिडियाम स्पेसियेलि अल आसामावनो बिराद जेंना, फोरोंगिरिनि जेंना। दा फोरोंगिरिनि जेंनाया लासै लासै खमायनो नागिरदोंब्लाबो दा फरायसानि जेंना जानानै फैदों। दा फरायसायाव जोङो गोबां जायगायावनो जोंनि धेमाजि ओनसोलाव प्रभिन्सियेलाइज स्कुल दङ बर' मिडियामनि, नाथाय थोजासे फोरोंगिरि गैया बे सैथो बाथ्रा। आरो इनिफ्राय जेरावनाखि फोरोंगिरि दं बेहाय स्टुडेन्टनि बिबाङा फरायसानि बिबाङा खमायलांनो हमदों। गुबुन फरायसालिफ्राव हाबनायखौ जों नुदों। आरो दा बिनि बै फरायसानि माबायाव खमायनायनि जाहोनाव स्टुडेन्टनि खमायनायनि जाहोनाव सरकारनि जिथुनाखि थांखि मार्जार खालामनाय बे थांखिजोंनो माखासे स्कुलाबो थैलांनायनि लामायाव आरोखि। दा बेयाव जों मिरु जिरुबाबो धेमाजि डिस्ट्रिक्टनि फ्राय फरायसालिया दा सोलिगासिनो दं। उनाव जुदि मार्जार खालामोब्ला बेयाव गोबां स्कुला जोंना माबा जालांगोन आरोखि, खमायलांगोन।